guys, đây vlog là mấy ăn rồi. Cái này mình sẽ musician final đúng không? Và ba đi New Year awal perpegan. Ini nih, tapi nih recording खाबाय ओमफ्राय दिनैहाय final. अब्ला दिनै डिसेम्बरनि 10 तारिख टाइमा जाहैबाय 3टा मा थांगासिनो इन्टिबिल दतमा हगमा दा नोंथांमोना आंजों थांफानानै नायलांबाय थादो tram line जों ओरै थांबाय गसासिना tram line जोङो दा tram line जों बारबाय गसासिनाजों थांनोसै ओरै गमाजों साना हो लामाया टयलेट जाबाय गासिबो वाव आयौ बरिया नै बरिया बेसर बागाना ओइसटि बेसेबां गुवारखा जोङो दा माबा मोनफैबाय हगमा सोरबाफोर आन्दायोबा ना ट्राम लाइनजों फैबाय ट्राम लाइनजों फैनानै ओरै सिंमारिजों मोनसे फैनाय लामा दंना बेजों हगमा डाइरेक्ट फैग्राया बेजों फैदो ओमफ्राय डाइरेक्ट हगमा मोनबाय हगमानिफ्राय डाइरेक्ट इन्टिबिलि दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नैलाय बेनो हगमा बाजारा बेजोंनो हाबदो ओरैहाय जोङो दा हगमा बाजार मोनबाय बाजारनि ओरै लेफ्ट साइडजों थांदो लेफ्ट साइडजों हाबबाय इन्टिबिलि सोरबाफोर फैफेराखैबो जानो हागौना ओंखायनो भिडिअ खालामनानै होबाय आं नोंथांमोना जायफोर मेथाइ खननो गोसो बाहाय मोनफैबाय बेनि लावदङा ना इन्टिबिलि जिखुनु जाया बे बाजारजों ओरै सिदा थांबानो ओमफ्राय दा खिथागोन र' बेखौ बारबोबाय बे दखानखौ ओरै बारबोनानै ओरै ओजों क'क्राझार सहैयो आरो क'क्राझार टाउना ओरै टाउन सहैबाय नै दा लेफ्ट साइडजों जोङो दा मोनफैबायानो मोनसैयानो मोनफैबाय गैला आइदै मोजां गाननो मा ओंख्रि जामारो मावगारबाय आलु ओमफ्राय मुला खारगोन नामा खार दङ
다시마 하나 뜬 말이. 증친 게요면. 이거. 응. 네, 배자서 가시면. mới đi với lại cứ đần